125 एमेन्डमेन्ट बिलखौ जुदि लाबोनांगौआ बिपिएफनिसो सरकार दङ दायो बिपिएफआसो एनडिएजआव दं बिपिएफआसो बेखौ लाबोगोन इउपिपिएलआ बेखौ लाबोनो हानायनि जेबो लामा गैया लाबोनांगौबा जोंसो लाबोगोन जोंनि सरकारा लाबोगोन 125 एमेन्डमेन्ट बिलखौ रायजोआ बुजियालै 125 एमेन्डमेन्ट बिला जायोब्ला लाब दङ ना लस दङ बेखौ रायजो राजाया मोनथिया रायजोआ मोनथिगौ सरकारा जेराव दं बाहाय थायो पिसिडिसिआ जायनि बेजोंसो रायजो राजाया थायो 125 एमेन्डमेन्ट बिला जायोबा मोजां खिन्थु जायोब्लाबो माने बिसिनि मानसिफ्रा बुंबाय थादों माबा सरकार बायगोन मा बायगोन सरकारजोंलाय मा लेनदेन दं 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जुदि लाबोनांगौआ बिपिएफनिसो सरकार दङ दायो बिपिएफआसो एनडिएजआव दं बिपिएफआसो बेखौ लाबोगोन इउपिपिएलआ बेखौ लाबोनो हानायनि जेबो लामा गैया लाबोनांगौबा जोंसो लाबोगोन जोंनि सरकारा लाबोगोन 125 एमेन्डमेन्ट बिलखौ रायजोआ बुजियालै 125 एमेन्डमेन्ट बिला जायोब्ला लाब दङ ना लस दङ बेखौ रायजो राजाया मोनथिया रायजोआ मोनथिगौ सरकारा जेराव दं बाहाय थायो पिसिडिसिआ जायनि बेजोंसो रायजो राजाया थायो 125 एमेन्डमेन्ट बिला जायोबा मोजां खिन्थु जायोब्लाबो माने बिसिनि मानसिफ्रा बुंबाय थादों माबा सरकार बायगोन मा बायगोन सरकारजोंलाय मा लेनदेन दं 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जुदि लाबोनांगौआ बिपिएफनिसो सरकार दङ दायो बिपिएफआसो एनडिएजआव दं बिपिएफआसो बेखौ लाबोगोन इउपिपिएलआ बेखौ लाबोनो हानायनि जेबो लामा गैया लाबोनांगौबा जोंसो लाबोगोन जोंनि सरकारा लाबोगोन 125 एमेन्डमेन्ट बिलखौ रायजोआ बुजियालै 125 एमेन्डमेन्ट बिला जायोब्ला लाब दङ ना लस दङ बेखौ रायजो राजाया मोनथिया रायजोआ मोनथिगौ सरकारा जेराव दं बाहाय थायो पिसिडिसिआ जायनि बेजोंसो रायजो राजाया थायो 125 एमेन्डमेन्ट बिला जायोबा मोजां खिन्थु जायोब्लाबो माने बिसिनि मानसिफ्रा बुंबाय थादों माबा सरकार बायगोन मा बायगोन सरकारजोंलाय मा लेनदेन दं 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जुदि लाबोनांगौआ बिपिएफनिसो सरकार दङ दायो बिपिएफआसो एनडिएजआव दं बिपिएफआसो बेखौ लाबोगोन इउपिपिएलआ बेखौ लाबोनो हानायनि जेबो लामा गैया लाबोनांगौबा जोंसो लाबोगोन जोंनि सरकारा लाबोगोन